खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बाखनायथाव हाबा। किडनि बेरामाव गोग्लैसोनानै थानाय तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिनि न'आव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, तामुलपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अजित बर'नि नखराव थांनानै किडनि बेरामाव गोग्लैसोनानै थानाय अजित बर'नो बेराम नायजानो थाखाय 1 लाख रांनि अनसुंथाइ होदों बिश्वजित दैमारिया। बर' आइजोखौ खास्रि बिस्रि गोदोना हास'ना जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। थांनाय साननैसो सान सिगां सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 6 नं गथाजुलि गामिनि सानै गथ'नि बिमा शंकर बसुमतारीनि बिसि लावदां बसुमतारी मुंनि सासे बर' आइजोखौ हरनि समाव जिनाहारि खालामनानै गोदोना हास'नानै जिउ फोजोबनाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांहोदों। बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ खाना हाबाय। खाजानाय दायनिगिरिखौ उदय राभा होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बर' आइजो लावदां बसुमतारीया गावजों नांज्लायनायनि थाखाय उदय राभाया हरनि 8 रिंगायाव न'आव फैनानै गोदोना हास'ना बुथारदों। बे जाथायनि सायाव पुलिसनि गोख्रों नायबिजिरनाया सोलिबाय थानाय समावनो दायनिगिरि उदय राभाया गावखौ सारिदुवार पुलिसनो गथायफैयो। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन आरोबाव रां लुथिनाय जाथाय। थारैनो क'क्राझार नोगोराव मा जामारदों? मानो खनले बेबादि रां लुथिनाय जाथाया जाबाय थानो हमदों? खनसे नङा, खननै नङा, गोबां खेब रां लुथिनाय जाथाय क'क्राझार नोगोराव। थांनाय 25 जुनाव एक्सिस बेंकनि मोखाङाव सासे सुबुंनिफ्राय 35 लाख रां थानाय बेगखौ सिख'ना लांनाय जाथायनि उनाव दिनै फिन आरोबाव क'क्राझाराव रां लुथिनाय जाथाय। क'क्राझारनि जेटि र'डआव दिनै साननि समावनो सासे बर' सुबुंनिफ्राय माखासे दुथांफोरा 2 लाख रांनिबो बारा लानानै खारदों। रां लांजाग्रा एबा लुथिजाग्रा रेन्जार नरेश्वर बसुमतारीनि गारिनिफ्राय सिखावफोरा थगायनानै 2,45,000 रां थानाय बेगखौ लानानै खारदों। लानानै खारनाय बेगखौ नरेश्वर बसुमतारीनि साबि, पेन कार्ड, आधार कार्ड, एटिएम कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स बायदि फोरमान बिलाइफोरबो दंमोन होनना रेन्जार नरेश्वर बसुमतारीया फोरमायो। मोनसे खोनाफेरै जाथाय। 3 गथ'नि बिमा बर' आइजोआ रिल्स खालामनायनि फिसायजों रायजाना गुबुन हौवाजों खारफालांदों। क'क्राझार जिल्ला बिसमुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि पुष्प बसुमतारीनि बिसि सहायना बसुमतारीया थांनाय बुधबारखालि गावनि सासे फिसा हिन्जाव आरो 2 उन्दै हौवासाजों लोगोसे गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांनानै दं होनना फिसाय पुष्प बसुमतारीया फोरमायो। लोगोसे फोरमायबावोदि फिसाय गैयै समाव गुबुन हौवाफोरजोंबो रायज्लायबाय थाखुमायोमोन होननानै फिसाय पुष्प बसुमतारीया फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे नखराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि नखराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै नखर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा बानायो एबा भेनिलानिफ्राय मा बानायनो हायो। भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो।
बिगोमा निखिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गेदेर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।